गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों दिनै 8 आगस्ट अदेबानि रबिबार। दिनैनि सानखालि NLFBनि दैदेनगिरि बि हरफाजों लोगोसे थाबोनाय सा 32 NLFB सोद्रोमाफोरा भारत भुटान सिमना जाहारबारि गुदु हाग्रानिफ्राय फिन बिटिआर ओनसोलाव गोजोननि थाखाय ओंखारबोयो। मख'नो नांगोनदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि NLFBनि मोनब्रै हानजा एबसु UBPO आफादफोरजों भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायना बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थांदोंमोन आरो बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि उनावनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा NLFBनि मोनब्रै हानजायाबो भारत सरकार आसाम सरकारनो गावसोरनि गासै हाथियारफोरखौ गथायनानै होदोंमोन। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बारग' NLFBनि माखासे लिडार आरो केडार बिथांमोना गोजोननाय मोनैयाव फिन हाग्रायाव थांफिननानै एम बाथा बिथांनि दैदेननायाव गोदानै हाथियार दैनानै सोमावसारग्रा NLFB आफादनि जोनोम जाफिनो आरो बे NLFB आफादनि गाहाय दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे माखासे NLFB सोद्रोमाफोरा थांनाय 27 जुलाइ खालि फिन बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथिनि थाखाय सोरखारजों सावरायलायनो हाग्रा गुदुनिफ्राय उदां अख्राङाव गिदिंना फैफिनबायमोन। आरो दिनैबो खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला थाबोबावनाय NLFB लिडार आरो केडार बिथांमोना नैथि खोलोबाव बि हरफाजों लोगोसे सा 32 केडारफोरा उदां अख्राङाव ओंखारबोबावो। मोनथिनो मोननायाव NLFB बि हरफानि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोल जाहारबारि गुदु हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय सा 32 NLFB सोद्रोमाफोरखौ रायजो राजाफोरा आर'नाइजों दिनै दुंब्रुदै बरायदों। मख'नो गोनांदि दिनै सानजौफुनि 12 रिंगायाव गुदु हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय NLFBनि लिडार आरो केडारफोरखौ पुलिसआ क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय डिजिनेटेड केम्पआव लानानै फैयो। बे हाबाफारियावनो NLFBनि दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे बक' आरो गुबुन गुबुन बिबाननि NLFBनि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै NLFBनि गायसनगिरि एम बाथाया खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि फैगौ 15 आगस्तनि उन नङाब्ला सिगां गासैबो थाबोनाय NLFBनि केडारफोरा फैगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो। दानिया नैथि खौराङाव फैदो चिरां जिल्लायाव दायनिनि सन्देह खालामनानै सासे आइजोनि जिउ खहा। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननायाव बे खोमसि फोथायनायखौ लानानैनो थांनाय हरनि 9:30 रिंगायाव चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय खुंगुरि गामिनि थागिबि बाले मार्दि मुंनि सासे 60 बोसोर बैसो जानाय आइजोखौ दायनि साजायना बुथारना दोननायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजिदों होनना बे गामिनि थागिबिफोरा मिन्थिहोदों। लोगोसे बे जाथायनि खौरांखौ खोनानाय लोगो लोगोनो रुनिकाटा पुलिस थानानि असि बिथाङा गावनि हानजाखौ लानानै जाथाय थिलिसिम सौहैयो आरो गोथै देहाखौ रुनिकाटा पुलिस थानासिम लानानै फैयो। आरो मोनथिनो मोननायाव बे जाथायखौ सोराङाव लाबोनो थाखाय पुलिसआ गोख्रों नायबिजिरगासिनो दङ आरो दासिम गुबै दायनिगिरि एबा रावखौबो हमनो हानाय जायाखै होनना मिन्थिनो हादों। थैनाय सुबुंनि गोथै देहाखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय होननानैबो खौरां मोननो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो आलिपुरदुवार जिल्ला कुमारग्राम थानानि सिङाव थानाय सदरलदलि गामिनि थागिबि रिपन कुमार मोसाहारिनि आंगोनि फिसाज्ला एड्रिन मोसाहारि बैसोआ 19 बोसोर बैसोनि बे उन्दै गथ'आ मैया थांनाय हरनि 8 रिंगासोआव बिमा बिफाखौ आर'ज थावनियाव थांनो होननानै बुंना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन होनना खौरां मोननो हादों। नाथाय उनाव मोनथिनो हायोदि बे गथ'आ आर'ज थावनियाव थाङालासे कामाख्यागुरि रेल स्टेशनावसो आसाम फारसे हरनि 9 रिंगानि ट्रेनजों गाखोनानै फैयो होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि गथ'आ गोबाव समनिफ्रायनो खर'नि बेरामजों नारसिनजानानै दंमोन होनना न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। खौरांनिफ्राय मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला आसाम फारसे रावना होबोनाय ट्रेनखौ कान्चनजंगा एक्सप्रेस होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। बिनिखायनो सोरबाफोर बे गथ'खौ सिनायबायोब्ला एबा नुसनबायदोंब्ला न'खरनि सुबुंफोरा मोनथिहोनो एबा फोरमायहरनो जामबुंनि गेजेरजों खावलायदों। होखानाय जामबुंनि नाम्बार 9932250782 बेवहाय नङाब्ला 6294832315 बे नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। दानिया आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो गोजोनथाव खौरां 64 नं पानेरि बियाबनि MLA थामहिनबा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया गोरिबफोरनो बेसेन नाङै गोजौ थाखोनि अगदाब राननानै होदों।
मख'नो गोनांदि मैया बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिपसिका कम्पानिनि गेजेरजों बेसेन लायालासिनो होनाय अगदाबखौ फानेरि बियाबनि टंला, बरटंला, बेरगावनि दंफारा, दिमाकुसि आरो सुख्लाय ओनसोलाव राननाय हाबाफारिखौ जागायजेननानै होदों आरो बे राननाय हाबाफारियाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिपसिका कम्पानिनि डिरेक्टर बिबेक बरा, जौस्रां बर', अदित कुमार बसुमतारी, अर्जुन दैमारि आरो बिजेपि दोलोनि गोबां जिल्ला दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे गोजौ थाखोनि अगदाबनि गेजेरजों एसेल' बनजोंनो बायदि मुवाफोरखौ संनो हागोन आरो बियो सुबुं सावस्रिनि नोजोर होनानै बानायनाय मोनसे जौगा थाखोनि अगदाब होननानै बुंथियो डिरेक्टर बिबेक बराया। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलि हस्तिनापुर गामिनि थागिबि बिरेन स्वर्गियारिनि गंसे नखराव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेर फैनानै न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे बाख्रिनि गोबां माइफोरखौ जानानै आलाय सिलाय खालामना गालांदों होनना खौरां मोननो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला उन्दुनानै थाबाय थानाय समावनो हरनि 2 रिंगासो समाव मानै मैदेरा फैनानै न' बांफोरखौ सिलिंखार खालामफैदों। बेजों लोगोसे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला बे ओनसोलाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव गोबां दाङाबाजि जाना गोबां मानसिफोरानो अबथिरा जिउ खोमाना लानो गोनां जाबाय आरो माब्लाबा मैदेराबो मानसिनि खाथियाव सिखार जानांदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। दानिया नोंथांमोननो होनो लाबावदों आसामाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव कभिड पजिटिभ आरो थैनायनि बिबां। बे समाव आसाम रायजोआव 24 घन्टानि गेजेराव गोदानै 986 सुबुंनि देहायाव करोना पजिटिभ मोननो हादों आरो 24 घन्टानि गेजेराव गासै सा 15 सुबुङा कभिड पजिटिभजों जिउ खोमानो गोनां जादों। दानिया फैबावदो चिरां जिल्ला थाइखाजरा बेन्दोंआव गोग्लैनाय थिनालि दैमालु गोजौ फरायसालियाव थाइखाजरा दालाइ आफाद एबसुआ ओइचएस आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों डक्टर दैमालु बसुमतारी, लोगो बिबुंगोरा बुंथिगिरि थेबासन ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा। बे हाबाफारिनि गेजेरजों ओइचएस आरो मेट्रिक आनजादाव पास जानो हानाय फरायसा आरो फरायसाफोरनि बिमा बिफाजों गुवारै सावरायलायनाय जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा मा आयदाजों फरायोब्ला गोजौ थाखोआव फरायलांनो हागोन आरो सोरबायदि फरायसानि थाखाय माबे आयदाया मोजां जागोन बिनि सायाव गुवारैनो सावरायलायनाय जायो। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोदों आरो 2020 मायथाइनि गेजेरजों दाजाबदेरना मिशन स्किल आरो क्वालिटी एजुकेशनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों आरो बे हिसाबैनो जेथि दुवार बर' फरायसा आफाद एबसुआ ओइचएस आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो बे थुलुंगायारि हाबाफारिखौ लानाय जादों होननानै रोखा फोरमायदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि थेबासन ब्रह्म बिथाङा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।